हालेलुया इसोरा बाखनाय जाथों गिबियावनो इसोरखौ जोबनो गैयै हामबायनो आरो बे भिडिअखौ नायगिरि नोंथांमोन गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोनसिमबो जे मासे आसा खालामो नोंथांमोन गासैबो इसोरनि अननायाव मोजाङै दं होननानै आंबो मोजाङै दं इसोरनि अननायाव ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर बैदिनो जोङो गाहाम बोसोनाव जोङो थाङैनि सिगां इसोरनियाव जोङो आरज खालामनि आसा खालामो नोंथांमोन गासैबो मेगनखौ मिथिगोन होननानै गोथां ओनसोलाव प्रभु आफा नोंखौ हामबायनो बे सम आरो खाबुखौ नायनि थाखाय दिनै प्रभु आफा आंनिनो बिदा फंबाय बिब' बिनानाव गोबांथार दुखु जानानै दङ प्रभु आफा गोबांथार बेबायदिनो प्रभु आफा सोरनियाव जे हेफाजाब बिगोन होननानै सानदों प्रभु आफा दिनै प्रभु आफा नोंनो हेफाजाब खालामनो हायो दिनै बे 2024 आव नोङो दासिमबो जों बयखौबो नोङो मोजाङै दोननायनि थाखाय नोंखौ हामबायनो प्रभु आफा गोबांथार बेफोरबायदिनो न'खरफ्राव असान्ति प्रभु आफा बिसोरनि असान्तिखौ नोङो सान्ति नोङो खालामनो हाग्रा इसोरखाय प्रभु आफा नोङो गासैनिबो न'खराव नोङो सान्तिखौ नोङो होदो दिनै प्रभु आफा नोंनियावल' बिसास आरो नोंनियावल' बिनानै प्रभु आफा नोंनि बिसाफ्रा दिनै प्रभु आफा नोंखौ गाबज्रिदों नोङो बयनिबो बिनायखौ खोनासंग्राखाय नोङो प्रभु आफा नोङो बयनोबो नों आशीर्बादखौ नोङो होदो दिनै प्रभु आफा नोङो जों बयजोंबो नोङो नोंनि गोथार बोसोनजों नोङो जोंजों रायज्लायदो जेन नोंनिनो मुङा महिमा जानो हानायनि प्रभु आफा आङो नोंनिनो मुङाव गथायनानै बिबाय नासरे प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङाव गथायनानै बियो आमेन इसोरा बाखनाय जाथों ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर बेबायदिनो जोङो इसोरनि गाहाम बोसोनखौ जों नायनि दिनै इसोरा नोंथां आरो आंजों मा रायज्लायनो नागिरदों जोङो नायनि बोसोन बिजाबनि चैप्टर 12 verse 14 बेयाव बुंदों नोंनि मोनगोन बिथाया नोंनि रायनाय आरो मावनायनि सायावनो नोंनि मावनाय badilo नोङो मोनगोन जिसुनि मुङै जाथों आमेन इसोरा बाखनाय जाथों बेसेबां मोजां इसोरनि गाहाम बोसोनखौ जोङो दिनै फरायनानै जों मोनथिबाय बेसेबां मोजां दिनै जोंनि जे गासैबो जे मावनायनि बिथाइखौ जोङो मोनगोन ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै जों साफाया जोङो मोजां जोङो खामानि मावनानै जोङो दङ जों साफाया जोङो मोजां रायदों आरो जों साफाया जोङो मावनानै दङ जोङो इसोरखौ मोनथिगौ नाथाय दिनै जोङो मा खालामदों दिनै जोङो गोबांथार बे संसारनि मानसिखौ जोङो गिनानै जोङो दङ जोङो सानो आं इसोरनि बोसोनखौ आङो बुङोब्ला बै मानसिया आंखौ बुथारगोन दिनै नोंथाङा मा खामानिखौ मावनानै दङ दिनै नोंथांनि सायावसो दिनै नोंथाङा बे सम मोननायाव बे सम थासान्दियाव दिनै नोंथाङा इसोरखौ नोंथाङा गाबज्रिदो दिनै इसोरा नोंथां आरो आंजों बियो मोजां बाथ्राजों जोंजों बियो रायज्लायबाय दिनै नोंथांखौ इसोरा बुंबाय जे दानिफ्राय लानानै दिनै नोंथांनि मावनायनि सायावसो नोंथाङा जे बिथाइखौ नोंथाङा मोनगोन दिनै ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर बे सम थासान्दियावनो फै दानिफ्राय लानानै जोङो बे समाव जोंनि मावनाय जोंनि रायनाय जोंनि थाबायनाय जोंनि गासैबो खामानि हाबाफ्राव जोङो इसोरखौ जोङो हामबायनानै इसोरखौ जोङो सिगाङाव दिनैनि नोंथारगौनो इसोरा जोंजों लोगोसे थागोन आङो बेखौनो बुंनानै फोजोबबाय जिसुनि मुङै आमेन नोंथांमोन गासैखौबो उननि भिडिअ लोगो मोनलायसिगोन आरो नोंथांमोन गासैखौबो इसोरा बोर होथों